बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो मोनसे डेलिगेशन टीम आरो मिरुनि लोगोसे क'क्राझार जिल्ला आफाद इउनिभार्सिटी इउनिट कमिटि आरो बेयाव जोंहा इउनियन बडिनिबो सोद्रोमाफोर दङ। जोङो जथायै दिनै गोदान बोसोर 2 जानुवारियाव बेयाव दावबायफैदों आरो गुबैयै गोदान बोसोरनि इनचार्ज जाय भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्र बिथां आरो डक्टर सुबुं बसुमतारी जे रेजिस्ट्रार एकाडेमिक रेजिस्ट्रार मनजिल बसुमतारी आरो लोगोसेनो आथिखालाव जइन्ट रेजिस्ट्रार आरो कन्ट्रोलार अफ एग्जामिनेशननि इनचार्ज डक्टर बिरफुं नार्जारी बिथांमोनखौ लोगो हमो आरो लोगो हमनानै बिथांमोनखौ गोदान बोसोरनि जोङो हामलायनायखौ जों बावदों। लोगोसेनो 2024 मायथाइ आरो फैबाय थानाय समाव इउनिभार्सिटियाव जिखिनि जेंना जेंसि दङ जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे बिथिंखौ गोथौयै आरो गुवारै सावरायो। गुबैयै नाक एसेसमेन्टआव बी ग्रेड मोननाय बेखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायो जाहाथे उननि समाव मोजां खालामनो हायो आरो बिनि अनगायैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव पार्मानेन्ट जे भाइस चेन्सेलर रिक्रुटमेन्टनि फैगौ फेब्रुवारि दानाव जानो गोनां दङ आरो बियो जाहाथे एकाडेमिक आरो बड'लेण्ड ओनसोलनि फरायसा फरायसुलिनि सार्थआव जोंनि सोलोंथाइनि सार्थआव आरो इउनिभार्सिटिनि सार्थआव जाहाथे मोजां भाइस चेन्सेलरखौ जों मोननो हायो बे बिथिंखौबो जोङो गोथौयै गुवारै सावरायदों आरो बेनि अनगायैबो सम मथे आनजाद खुंनांगौ, सम मथे रिजाल्ट होनांगौ, स्क'र कार्ड बा मार्कशीटआ सम मथे फैनांगौ आरो जायफोर मोजां स्टुडेन्ट बिथांमोना जाहाथे मोजां रिजाल्ट मोननायनिफ्राय बन्सित जाया। थांनाय समाव गोबां बेबायदि जेंना टाइम मथे आनजाद खुंजायै टाइम मथे रिजाल्ट मोनै बेखौ लानानै बेयाव गोबां माखासे कनफ्लिक्ट थांबाय। फैबाय थानाय समाव एग्जामिनेशन रिफर्म सिस्टेमखौ थिक खालामनो थाखाय जों खावलायदों। लोगोसे बड' स्टाडि सेन्टार बर' एकर्ड बायदि बेयाव गायसननाय जादोंमोन आरो बे सेन्टाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे स्टाडि सेन्टारजों जोङो मोनसे ओरिएन्टेशन केम्पास सिभिल सार्भिस मेडिकेल इन्जिनियारिं आरो आदार कम्पिटिटिभ एग्जामनि बेयाव आरम्भ खालामनो थाखाय जोङो सावरायदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास सर्बानन्द सनवाल आरो बै समनि सीएम आथिखालनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि कमिटमेन्ट उदालगुरि केम्पास गायसननायनि बे केम्पासनि थाखाय अलरेडि हा थिक थाक खालामनाय जाबाय आरो बेखौ गोख्रैनो एलटमेन्ट मोनगोन आरो रनज पेगु सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा खोथा होदों बे फेब्रुवारि दाननि बाजेटआव बेखौ सोनानै आबुङै मावफुंगोन होननानै बिनि सायावबो जों गुवार गोथौयै सावरायो। लोगोसेनो जायफोर नन टिचिं स्टाफ दिनै 218टा बेयाव पस्ट क्रिएसन खालामनांगौ दं आसाम सरकारा दाबो खालामाखै। लेब टेकनिशियान बायदिसिना डिलिं एसिस्टेन्ट जायनि थाखाय डिपार्टमेन्टफ्रा मोजाङै फांसनेल जायाखै जोबोद खस्थ'आव दङ बिनि पस्ट क्रिएसननि मेटार निउ डिपार्टमेन्ट बेयाव इन्डाक्ट खालामनांगौ गोदान डिपार्टमेन्ट खुलिनांगौ बे गासै बिथिंखौ लानानै जों गुवार आरो गोथौयै सावरायो आरो दिनैनि सावरायनाया थारैनो फिथाइ गोनां ओंथि गोनां आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि जि मोनसे बिटिआर बड'लेण्डनि बा सोनाब आसामनि मोनसे हाइस्ट लेभेलनि जि मोनसे एजुकेशनेल इन्स्टिटिउसन बिनि जि मानदान्दा आरो बिनि जि मोनसे जौगानायनि जि स्पिड बेखौ जोङो 100आव 100 स्पिडआव खारनो हागोन आरो बयबो कालेक्टिभ एफर्टआव खामानि मावनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि इन्ट्रेस्टआ फरायसा फरायसुलिनि मोजांनि थाखाय क्वालिटि एडुकेसन मोजां रिजाल्टनि इन्ट्रेस्टआव सोलोंथाइजों लोगोसे इउनिभार्सिटिनि सार्थआव जों खामानि मावगोन आरो दायो नैबेयाव पिजि फार्स्ट सेमेस्टारनि एग्जामा जागायबाय आरो बिनि थाखायबो गासै फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम बे आनजादनि थाखाय गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों। मिजिंथिदों उननि समाव बयनिबो अनसायनाय नाजानायनि गेजेरजों इउनिभार्सिटिया मोजाङैनो जौगागोन आरो बिनि जाफुंसारनायखौ जोङो मिजिंथिबाय। जोङो स्पष्टयै बुंदों दिनै बिथांमोनखौ खावलायदों जिहेतु भाइस चेन्सेलर एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्टनि प्रसेसनि थाखाय मोनसे कमिटि दङ आरो बे कमिटिया कनफिडेन्सियेलि खामानिफोरखौ मावगासिनो एडभार्टाइजमेन्टआ जालांबाय दा माखासे जिखिनि एप्लाइ खालामनायनि टाइमलाइन 19 जानुवारियाव लास्ट डेट होननानै खोनादों बिनि उनाव सोर एप्लाइ खालामदों मा लेभेलनि दङ बिनि जोङो लिस्टखौ नुगोन। जोंनि सार्थ'आ जाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भबिसत आरो बिनि सोलोंथाइ बेयाव मोजां एकाडेमिक पारफरमेन्स आरो रिजाल्ट जानांगौ फरायसा फरायसुलिनि भबिसतआ सेकिउर्ड सेफगार्ड जानांगौ आरो बिनि गेजेरजों गावबा गावनि जिउनि थांखिखौ बिथांमोना सहैनांगौ आरो बड'लेण्डनि मोनसेल' गोजौ लेभेलनि मुलुगसोलोंसालि बिनि जौगानायखौ जों जेब्लाबो हास्थायो। बेखायनो बिनि मुरब्बी जाय भाइस चेन्सेलर
बियो फ्रि एन्ड फेयार माने जिखौ जोङो माने स्वच्छ आरो निका होननानै जोङो बुङो आरो खुनु बेयाव करापसन एन'मेलिस थानाय बेबायदि बेक्तिखौ जों मालाबा लुबैया लोगोसे बिथाङा जोंनि ओनसोलनि इमसन आरो सेन्टिमेन्टखौ बुजिनांगोन बड'लेण्डनि हिस्ट्रिखौ बुजिनांगौ आरो फरायसा फरायसुलिनि भबिसतनि सार्थआव खामानि मावनांगौ दा बेखायनो जोंनि लुबैनाया जाबाय जोंनि ओनसोलनि सार्थ बड'लेण्डनि सार्थखौ बुजिग्रा आरो जिउयै माहामै मोजां मोनग्रा बेबायदि बेक्तिया जुदि बेयाव भाइस चेन्सेलर जायोबा थारैनो जोंनि फरायसा फरायसुलिनि भबिसत इउनिभार्सिटिनि भबिसतआ गोजों जागोन आरो बेखौनो जों लुबैयो उननि समाव बिनि थाखाय जिखिनि जोङो हाबा मावनांगौ जोङो डेफिनेटलि जोंनि लेभेलाव बेखौ जोङो मावलांगोन गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।